हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गिदिर निउस लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया बिदिनो लोगोफोर आवगायलांसै। कामरुप डिस्ट्रिक्टनि निखारि 2निफ्राय सासे CISFनि गोथै देहा मोनदों। थैनाय CISFनि मुङा देबाशिष दास। बियो कामरुप डिस्ट्रिक्टनि तितिली सरा होननाय जायगानि। खौराङाव मोननाय बायदिब्ला CISF देबाशिषजों सानै लोगो दंफायोमोन। बिसोर साथामखौ पुलिसा ड्राग्स लानायखौ नुनानै पुलिसा एरेस्ट खालामनो नागिरदोंमोन। बेयावनो बिसोर साथामा निखारि 2आव बाज्रुमो। गोबाव सम SDRFआ नागिरबाय थानायाव CISF देबाशिष दासनि गोथै देहाखौ मोनो आरो सानैनि जेबो थं मोनाखै। बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुराव बिसि फिसाय सानै डक्टरखौ बुदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुराव गंसे सरकारि हस्पिटालाव हाबनानै समेन बसुमतारिया सानै बिसि फिसाय डक्टरखौ बुदों। खौराङाव मोननाय बादिब्ला समेन बसुमतारिया देहायाव गोनां बिसिखौ तामुलपुरनि हस्पिटालसिम लानानै फैनायाव डक्टरा रङिया हस्पिटालसिम लानानै थांनो थिनदोंमोन। रङिया हस्पिटालसिम लांनाय समावनो समेन बसुमतारिनि बिसिया थैयो। बेखायनो डक्टरनिसिम फैनानै गावनि बिसिनि सिरियास कन्डिशनखौ खोन्थानो थाखाय दुखु मोननानै गाज्रि बुदों डक्टरखौ। डक्टरनि मुङा डक्टर गौतम मेथि, डक्टर पिंकी चौधुरी मेथि। समेन बसुमतारिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। पुलिसा सोंनायाव समेन बसुमतारिया एक्स आर्मी होननानै बुंनानै लायो। मैया गसाइगावआव आक्रासुफोरा मोनसे मेल लायो। बे मेलखौ आक्रासुनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट मिर्नाल रयआ दैदेनो। बे मेलाव सेन्ट्रेलनि आक्रासुनि प्रेसिडेन्ट अरुण रयआ बुंदों दि अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन, सिलारय सेना आरो कच राजबंशी महिला कमिटि बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो ST डिमान्ड होबोगासिनो दंमोन आरो लोगोसे कमतापुर आरो कच राजबंशी फरायसाफोरखौ समाधान खालामनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय डिमान्ड खालामबोगासिनो दंमोन। इन्डियायाव फान्डामेन्टेल राइट्स थानाय हिसाबै कच राजबंशीनि मानसिफोरखौ एडुकेसनेल, कालचार, राजखान्थि, पलिटिक्स बायदि बायदिफोराव नेवसिगासिनो दोनदों होननानै बुंदों बिथां अरुण रयआ। आरो बिथाङा अरुण रयआ बुंदों दि जेब्लासिम आसाम सरकारा ST आरो कमतापुर आलादा रायजो होआ अब्लासिम बिथांमोना जिराया होननानै बुंबावदों। आसामाव 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिसिगोन आसामनि फरायसालि। थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम फरायसालिफोरा स्कुलाव थांनो हासिगोन।